मानि थाखाय होनो होआखै बेनि मोनसे गुबै जाहोनानो जाहैबाय जे जोङो बर' बिजोंजों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा थाखो सेनिफ्रायनो फरायना फैनानै दिनै गेजेर ससेयावहाय बर' रावजों फरायना फैनानै गेजेर ससेयावहाय इंराजि रावजों गुणउत्सबनि जा मोनसे सेकेन्ड पेज दिनैनि बे आनजाद, बे आनजादावहाय इंराजि बिजोंजों फैदो गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियान। दा बेयावहाय जों मोनथिना मोन्दों सिगांनिफ्रायनो गुणउत्सब जादों, गुणउत्सब खुंदों जे बे गुणउत्सब खुंनायनि गेजेरजों गथ'फोरनि फरायनाय लिरनाय बेखौ नोजोर बोनानै grade A, grade two, grade three बा grade A, grade B, grade D बिदि सायख'नाय जायो। दा अब्ला जोंनि फरायसा फरायसुलिफोराहाय दिनै बे आनजादावहाय बेसेबां साखा फारा जानो हागोन बा बेसेबां रोंगौथि रोंनायजों बिसोरो गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हागोन बा लिरनो हागोन। दा बेहाय जों नुनो मोन्दों जोंनि फरायसाफोराहाय कुइसनखौनो बुजियाब्ला बिथांमोना बोरै लिरनो हागोन। दा ओंखायनो जोङो जिहेथु दाइनथि फारियाव जोङो गनायथि मोननाय हारि हिसाबै राव थानाय हिसाबै जों जोंनि रावखौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै जोंखौ निन्दा खालामदों, दिनै खेल धेमालि खालामदों। ओंखायनो जों असम गभर्नमेन्टखौबो खुखियायदों, खुखियनि होदों जे जोङो जोंनि बे थाखो द'नि जा मोनसे गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियान बेखौ बिथांमोना बोखांना लायाब्ला फैबाय थानाय समावहाय जोङो आन्दलननि जों हाबाफारिखौ लानो गोनांथि जागोन आरोखि। जों माहारियारि आफादफोरा जों लोरबां जायाखै, बिथांमोना खोलोब बाय खोलोब रायलायदों, जोंबो रायलायदों। माहारियारि आफादफोरनिफ्राय बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेवहाय मैखोमै आसाम गभर्नमेन्टजों रायलायदों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद गासै माहारियारि आफादफोरा रायलायगासिनो दङ। बिथांमोना खोथा होगासिनो दङ जे बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनाय जागोन। बे हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ खोथा होबाय थादों, बिथांमोना खोथा होदों फारसे, मावदों फारसे। ओंखायनो जों दिनै बायद' जादों आरो जों बायद'था मुलुग जागोन। जों माहारियारि आफाद हिसाबै जों बायद'था जागोन। जों माहारिबाद, जों हदायबो जों जोंनि जाथिखौ गोजौ फारसे जौगानाय फारसे जों हाबा मावलांगोन आरो जोंनि जों इयुन जोलैखौ जोङो उनफिननाय फारसे जों माब्लाबाबो लांनो गोसो गैया। जोङो आं सिगाङावनो बुंखादों जे जोंनि दाबिखौ जुदि मानियाब्ला उनावहाय जोङो आन्दलन खालामनो जों राजा लामायाव ओंखारनो बायद' जागोन। जों ओंखारगोन, आन्थोर जयै जोङो हानजा सुरगोन, जों बेनि सायावहाय जों प्रतिबाद खालामगोन। एसबि बड' गोजौ गेजेरारि फरायसालि क्लास 6। जों सिगांनिफ्रायनो बर' साबजेक्टखौ फरायबोबाय थायोमोन, नाथाय दा इंलिस साबजेक्ट फैदों, बेखायनो जोंहा फरिखा होनो हानाय नङा। साइन्स, मेथामेटिक्स। 89। जोंनि थाखाय बे पेपारा बर'नि जाजोबनांगौ। बेखौथ' जों निस्सय बुंथारनांगोन। दिनैहाय जिहेथु जोङो गुदि फरायसालिनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै जेनेबा क्लास 6आव सफैबाय। दा बे क्लास 6आव हरथादै जिहेथु साइन्स आरो मेथ्सनि कुइसन पेपारा इंराजि रावनि जानानै फैदों, बेवहाय जोंनि गथ' गथायफ्रा बा जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद गोनो गोथो जादों। बिथांमोना लिरनो हायि बायदि जाबाय। ओंखायनो बिथांमोना पेपार राननाय लोगो लोगो कुइसनखौ नायनानै निस्सय स्कुल सिंनिफ्राय ओंखारबोनायखौ जों नुनानै मोन्दों। आरो बेवहाय जों आफाद हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आन्सलिकनिफ्राय जों मोनसे कमप्लेन खालामनो सानगोनदि आसाम गभर्नमेन्टखौ बिथांमोना जोंनि बर' बिजोंजों फरायनाय बेखौ निस्सय कन्डेम खालामदों। बिथांमोना निस्सय जोंखौ एख'था मेगनजों नायनाय बायदि जाहैदों। बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम मोनसे कमप्लेन खालामनाय जायोदि बिथांमोना जाहाथे खोब गोख्रैनो थाबैनो जाहाथे बर' बिजोंजोंनो बे कुइसन पेपारखौ फैनाय बायदि बिथांमोना गंफ्रोमबो स्कुलाव जाहाथे कुइसन पेपारखौ राननानै हरो, जों बेखौ निस्सय मिजिंथिगोन। खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जों बेखौ निस्सय लुबैजागोन। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो yoga classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experience faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।